गोजौथिखो बिदि नङा ओरै ला ओरै ला ओरै ला ओरै ओरै र दे र ओरै नाहर हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय दे ओमफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय आंनि भिडिअआ दिनै दाख्लै सनिबारनि मैयानि दिनैनि सानथामनि जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बाबुआ एकदम थाना होनानै माबा मोनसे मोजां फोरोंबाबो रोंथ'आ दा एकदम माने बुजिथ'वाना दाबो खालामनो रोङा अबेखौबा माबाया आरोना Vai, vai! Rương, đi kalam nè kayak sida kalam deh, rương apa jen थांगोन थांबा बिसिना दे बिफाजों बाजाराव थांनायाव थांफानानै लाना फैबाय दहायनो बिबाय थादों बै न'आव माबानायखौ नुदोंना बिसोरथ' दा मिथिया खोन्थाबाबो बुजिया मोजाङै ओमफ्राय माबा गेलेग्रा माबाफोरसो सानदों खोमा बिसोरो बिब'जों थांनो होनना थांबाय दा बाहेराव Makau? Somebody. Oke. Bisraबो थिखांदोंमोन बिसोरा बालायना दोनफैफिनदों नामा? बिसोरासो थिखांग्रोदोंमोन बिसोरखौ थिखांनायनि उनावसो बाबाया लाना फैदों ओमफ्राय आरो माथो बिसिनाबो दंफिनोमोन बाबाखौ दोननायना आरो बिसोराबो दोनफिनबाय खोमा बैसोर आलायाखै दाबो माबायाखै दोनाखै दाबो सोर आखिया बेखौहा एथ' नाब्लाब्ला गन्थं गिदिर ओमफ्राय गन्थंनिफ्राय माबा गनाय सोर आखिनाय बेयो नों आखिदों हो एथ' साइज बै माबा बायदिसो नुदों खानायाबो मा फारसे दावखोलायनाय खानाया हरसिगोन दे बे खेला गेलेनानैनो सोर आखिया बाबु बेखौ बाबाया एथ' साइजसो मानसियानो ओमफ्राय नै दिनैहाय 15 आगस्ट ओमफ्राय दिनै जेबो बिदि भिडिअ मोजां बानायनाय जायासैना आं सानदोंमोन खालामगोन होनना बाबुखौ लाना खिन्थु बिसोरथ' दा जेबो बुजिया मिथिया उन्दै मानसि खालामनो होनायखौ मालाबा समाव मोजाङै खालामो मालाबा समाव खालामा आरो बिसोर दा रोंजोबा नालाय ओमफ्राय ओंखायनो आं बारा माबाबाय थायासै गथ' मानसि ओमफ्राय दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ओमफ्राय बयनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे बाय बाय